विशेष भावे उदालगुरि जिल्लायाव गेलेनायनि बिथिङाव दिनै जोंनि थाखाय बिराद मोनसे मोजां दिनै दिन मानो होनब्ला दिनै जों मोनसे इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि मोनसे स्टेडियाम दिनै जों मोननो हाबाय जोंहा अकल उदालगुरिल' नङा खोब सम्भब डिस्ट्रिक्ट हिसाबै बिटिसि हालामावनो बेनो प्रथम बेबायदि गिदिर स्टेडियाम निश्चय जागोन आरो बे स्टेडियामनि जुगिदि जोंहा गोबां गेलेग्राफ्रा गेलेनो हासिगोन बाहाय आरो जों आसा खालामगोन जिहेतु जोंनि उदालगुरि हालामावहाय बिसेस भावे फुटबल गेलेग्रा गोबां प्लेयार्स गोदोनिफ्राय दोङो दाबो दं गोबां प्लेयार्स जोंनि उदालगुरिनिफ्राय नेशनेल लेभेलसिम गेलेहैनाय प्लेयार्स दं नैबे बेलायाव नैबे स्टेडियाम जानाय लोगो लोगो दानि जितु सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय साबसिन जाबाय आरो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा नैबेयाव गेलेनायनि खाबुखौ मोनसिगोन आरो मोनसे मोजां सुबिदा मोनबाय आसा खालामगोन बिसेस करि गेलेनायनि बिथिङाव जोङो उदालगुरि जिल्लाया मोनसे आगान मोनसे आवगायसिगोन आरो बे स्टेडियामनि जुगिदि उदालगुरि रायजोफोरनि थाखाय मोनसे मोजां दिन होननानै बुंनांगोन मानोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन जिल्ला जानायनि उननिफ्राय दिनै मोनसे उदालगुरि टाउननि साखाथियावनो थानाय नैबे स्टेडियामखौ दिनै जों मोनफुंनो हादों मानोना बे प्लेग्राउन्डआवनो गोबां प्लेयारफोर दिनै मोजां प्लेयार दिनै ओंखारलांबाय अब्लाबो बेहाय मोजां मोनसे फिल्ड गैयिनि थाखाय आरो प्लेयारा जेरैबायदि जन्म जानांगौमोन उदालगुरि जिल्लानि सिङाव जन्म जानो हायाखै नाथाय दिनै मोजां मोनसे स्टेडियाम दिनै जों गायसननो हाबाय आरो बे स्टेडियामनि जुगिदि जोंनि ओनसोलाव जाखांफुनाय माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निस्सय मोजां मोनसे गावनि रोंगौथिखौ देखायनानै मोनसे नाम खामायनो हागोन आरो राफोद सासे प्लेयार जानो हागोन आरो बेखौ आंहा मोनसे हास्थायनाय दं आरो जों बेखौनो बुंनांगोन दिनै जोंनि अकल उदालगुरि उदालगुरिखौल' जों बुंनो हाया जोंहा दिनै गोबां जोङो बाक्सा दं क'क्राझार दं चिरां दं आरो बिदिनो गोबां जोंनि खना खनला थानाय माखासे स्टेडियामफोर जोंहा बानायनो थाखाय इच्छा दं आरो बेदिनो बानायगोन ओंखायनो दिनै जों उदालगुरि जिल्लायाव मोनसे मोजां सुन्दर मोनसे इन्टारनेशनेल स्टेन्डार्ड मोनसे बे स्टेडियामखौ जोङो दिनै गायसननो हादों आरो मानसिया जुदि इच्छा थायोब्ला मावनो जुदि गोसो थायोब्ला सरकार थायोब्ला साबसिन जायो सरकार गैयाब्लाबो जुदि गभर्नमेन्टआ माखासे सेंसनफोरखौ नांगौ बायदि समाव जुदि रिलिज खालामना होनो हायोब्ला जोङो बे खामानिखौ मावफुंनो हायैनि खोथा फैया मानोना दिनै बिपिएफ मोनसे राजनिति दला जोङो मोनसे राजनिति खालाया मानोना जोंनो बे बिटिसि ओनसोलाव जि बुस्थुखौ जोंनो गोनांथि दङ माखासे जोंनो नांगौफोरखौ जों हदाय बेखौ सेस्था खालामनानै दिनै बिपिएफ दला नाजाबोबाय थादों आरो जों बेहाय राजनिति खालामनो सानाखै मानोना दिनै बे जोंनो नांखागौ बेहायथ' खुनु बेहाय राजनिति खालामना लाब गैया नंखायनो दिनै जोङो दिनै बिपिएफ राजनिति दलब्लाबो दिनै जोंहा मोनसे सरकाराव दंमोन आरो दिनै जों सरकाराव गैया सरकाराव थानाय समावथ' जों गोबां खामानि मावखादों दिनै सरकाराव गैयाब्लाबो दिनै जों मावफुंगोन आरो मावलांगोन आरो दिनै बेखौ मावनो हादों बेखौ नंखायनो रायजो राजाफ्रा दिनै फोथायदों सरकाराव गैयाब्लाबो जे दिनै बेखौ मावफुंनो हादों नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायाव फोथायदों सरकाराव थानायानो हायाखै अब्ला सरकाराव थायैयानो जुदि हादोंब्ला खामानि मावनायाव बिथांमोना बेसेबां इच्छा बेखौ रायजोफ्रा बिजिरगोन आरो बिनि थाखायनो मोजां मोनसे रायजो राजाफ्रा पजिटिभलि जोंनि सायाव नोजोर होदों आरो